आं दा बे समाव नै हलिपारायाव दंफैयो। हलिपारा सुबाइजार होननायाव नैबे सिमां ब्रह्म बिथाङा माने फार्स्ट टाइम थरमुस आबाद मावनो नागिरदों नालाय, ओमफ्राय दा फुरा लेन्ड प्रिपारेसननि खामानि सोलिगासिनो दं। आरो दा लेन्ड प्रिपारेसना फ्राय जाबायानो, ओमफ्राय प्लास्टिक मालसिं होनानै बिथाङा गायगोन आरो थरमुसखौ। थरमुस गायनो नागिरदों नै हलिपारायाव सिमां ब्रह्मनि माने हा रेडि खालामगासिनो दङ। एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय लाबोनाय थरमुस बेगरखौ गायनो थाखाय हा रेडि खालामगासिनो दङ। ओमफ्राय थरमुस गायगोन दा सिमां दा? थरमुस गायगोन। रेडि खालामखाबाय ने? मालसिं होनांगौ ना, मालसिं प्लास्टिक, बेखायनो बिदि बानायबाय आरो। आदसा, बेड खालामखाबाय आरो ना? बेड खालामखाबाय। आदसा, एरिया बेसेबांसो जागोन मथा मथि? 1.5 बिगासो जागोन आरो। 1.5-2 बिगा मथा मथि ना? 1.75 बिगासो जागोन नामा। 1.75 बिगा, गोलावथ' बिरादनो। आदसा, थिगानो दं। ओमफ्राय बेगरा अबेनिफ्राय मोनबोनायमोन? बेगराथ' जोंनि नैबे एग्रिकालसार। एग्रिकालसार, आदसा, बिजनि। बिजनिनिफ्राय। आदसा, दे। दा प्रजेक्ट सार हरदों। आदसा, होमबा मथा मथि दा लेन्ड प्रिपारेसना कमप्लिट जाबानो गायसिगोन आरो ने? गाबोन गायनाय जासिगोन। गाबोन ने? गाबोन। आदसा, थिगानो दं। गायनाय नायनोसै माबायदि जायो। दे, थिगानो दं औ। गायनाया। औ। थरमुस। एबार फार्स्ट टाइम ने? First time. आदसा, थिगानो दं दे। बिथाङा फार्स्ट टाइम एबार माने थरमुस आबादखौ माने गायजेननो आखायाव लाबाय। बे जाहैबाय हलिपारा सुबाइजार, रेभिनिउ भिलेजआ सुबाइजार जायो। एइ एलेखा सुबाइजार, एडिअ सार्कोल मालिपारा, आन्डार बिजनि साब डिभिसन, डिस्ट्रिक्ट चिरां। बिथाङा नै बेड बानायजोब्बाय एकदमबारे, ओमफ्राय बेहाय प्लास्टिक मालसिं होगोन आरो प्लास्टिक मालसिं होजोबनानै बिथाङा गायगोन आरो आरो अर्गेनिक जागोन जाहैदों दिनै। डिपार्टमेन्टनिफ्राय हरनायखौनो बाहायजोबनोसै। डिपार्टमेन्टनि हरनाय ने? आदसा, थिगानो दं। जाय जाया उनावसो मोनथिगोन। औ, दे। बिथाङा माने प्लास्टिक मालसिंजों माने आबाद मावनाया गोबां बोसोर जाबाय। माने बिथाङा माने बोसोरफ्रामबो स्ट्रबेरि आबादबो मावबाय थायोमोन। जायो, मालसिं प्लास्टिक होनो होनबा बिराद मोजां जायो। अट'मेटिक हासारा हारसिंनो जायो आरो। आदसा। एसे गोबोरखि होबानो हारसिंनो बोरैबा मोजां जायो आरो। मोजां जायो ने? थिगानो दं। बेखौथ' जाय मालसिं प्लास्टिक बाहायग्रा बे मिथिखायो माबोरै हासार जायो। हासार जायो, नंगौ। बिथाङा सासे सुबाइजार ओनसोलनि सासे माने गोख्रों आबादारि। बिथाङा बोसोरफ्रामबो बेबायदिनो माने आबाद मावगासिनो दं आरो।